खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जय बर' हान्जानि फिन खेबसे बरायबावनाय जाबाय सल'खौबो नोंथांमोना थामिलखौ नुनानै दिनै जों मा टपिकनि सायाव सावरायगोन बेखौ एसेबाबो आइडिया मोनखाबाय जानांगौ आरो आं भिडिअखौ जागायनायनि सिगां फंनैसो खोथा बुंखानो सानो खायसे जोंनि सुबुंफोर दं बेफोरखौ फोथाया नाथाय बिथांमोनखौ आं भिडिअनि सिगाङावनो बुंखायो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा आं दा नोंथांमोननो जा जाथायफोर खिन्थानो थांगासिनो बेफोरखौ साइन्सआबो माने बेफोरो साइन्टिफिकेलिबो रं प्रुफ नङा साइन्सआबो बेखौ रं प्रुफ खालामनो हायाखै बे जाथायफोरा सैथो थारैनो जामारनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब बेखिनिखौनो बुंना दिनै भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर जों दिनै गिबियावनो सावरायगोन रेलवे स्टेशन इन्डियानि मस्ट हन्टेड रेलवे स्टेशननि बारै माने गिथावनासिन रेलवे स्टेशन स' 1960 मायथाइयाव बेंगलनि बेगुनक'डर मुंनि जायगायाव मोनसे स्टेशन गायसननाय जादोंमोन आरो बेयाव सानसेखालि सासे सिख्लाया ट्रेनाव गाखोनो होननानै बिदि खारदोंमोन बेखायनो बे गोग्लैनानै ट्रेननि सिङाव हाबनानै थैनांगौ जायो होनना मिथिनाय जादों बेनि उनाव 7 बोसोर उनाव 1967 मायथाइयाव सासे बे स्टेशननि स्टेशन मास्टारा हरनि समाव सासे सिख्लाखौ ट्रेन गाखोनो बिदि खारनाय नुनो मोन्दोंमोन बे गिबि खेबाव जेबो सानाखै बेखौ माने सरासनस्रा नर्मेल सुबुंफोर बायदि साननानै लाबाय नाथाय नैथि थामथि खेबनि थाखायबो बे सेम बे एखे सिख्लाखौनो बे एखे ड्रेसावनो बिदि ट्रेन गाखोनो बिदि खारनाय बे नुना मोन्दोंमोन बेनिफ्रायसो मिन्थिनानै मोन्दोंमोन बे माने जोंबायदि सुबुं नङामोन बे मोदायसोमोन बेनि उनाव बे साननैसो उनावनो बे स्टेशन मास्टारा थैयो बेनि उनाव जेसेबांखि बे ट्रेन स्टेशनाव खामानि मावनो सुबुंफोर फैदोंमोन बिसोर बयबो बिदि गाज्रि जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन बेनि उनाव बिसोर खावलायदोंमोन आं लागै ट्रेन माने आं साख्रिखौनो मावा नाथाय आं बे स्टेशनाव खामानि मावहैया लागै आंनि साख्रियानो केन्सेल थांथों बेबायदि जादोंमोन बेबायदि थासारि सोमजिदोंमोन बेनि उनाव 1962 मायथाइनिनो जोबनायथिं बे स्टेशनखौ बन्द खालामनाय जायो क्ल'ज खालामनाय जायो बेनि उनाव 42 बोसोर लोगोफोर खम नङा 42 बोसोर उनावसो ममता बेनार्जीआ बे समनि रेलवे मिनिस्टार 2009 मायथाइयाव बे स्टेशनखौ खुलिफिनदोंमोन अब्लाबो दासिमबो हरनि समाव बेहाय एसे बिदि फिल जायो दासिमबो आरो बे जायगाखौ मोनोब्ला बे बन्द जानाय टाइमाव बे जायगाखौ मोनोमोनब्ला बेयावथ' स्टेशनाव लाखिखाला ट्रेना बन्द जाखाबाय नालाय स्टेशना स' बे समाव सुबुंफोरा खिरखिफोरखौ बिदि बन्द खालामनानै लाजोबोमोन आरो ड्राइभाराबो जेसेबां स्पिडाव ट्रेना खारो बेनिख्रुइ डाबल स्पिडाव सालायोमोन आरो बेखौ 2009 मायथाइनि सिगाङावबो गोबां बिदि खुलिफिननो नाजानाय जादोंमोन नाथाय बे जायगानिनो MLA बे जायगानि सुबुंफोरानो बेखौ खुलिनो थाखाय सापर्ट खालामासै माने बेखौ खुलिनो होआखैमोन स' थाङै 42 बोसोरनि उनावसो 2009 मायथाइयावसो बे स्टेशनखौ खुलिफिननो हानाय जादों थारैनो गोमोथाव लोगोफोर आरो बे स्ट'रिया रियेल लोगोफोर एन्डिस माउन्टेन एन्डिस हाजोआ अन्थाइजों बुंफबनाय नोंथांमोना बे सावगारिखौ नाय बे सावगारियाव नोंथांमोना बे अन्थाइफोराव मानसिनि महर जुनारनि महर नुनो मोन्दों ना स' बेफोरो नेचारेलि माने मिथिंगाजों जानाय नङा बेफोरो सासे सोरबा मानसिया दानानै गालांनायसो सोरजिनानै गालांनाय बादिसो आरो साइन्टिस्टफोरनि बादिब्ला माने बिजिरगिरिफोरा नायबिजिरनायाव मोननो हादों बेफोरो 10,000 बोसोर सिगांनि होननानै सासे डक्टर रुएसेन्टिर' बे सासे डक्टर आरो पेरानर्मेल इनभेस्टिगेटर होनोब्ला नोंथांमोना मिथिखायो जानांगौ माने बिदि मोदाय भुतफोरनि बेफोरखौ इनभेस्टिगेट खालामो नायबिजिरो स' बेनिबो बे सासे नायबिजिरगिरिमोन आरो सासे डक्टरबोमोन सब बेनियाव सानसे ओरैबायदि पेसेन्ट फैबाय जायना माने खावसे बडिया पेरालाइज जानाय आरो बै जायगायाव आं जा होनदोंमोन एन्डिस हाजो बेहाय अन्थाइजों बुंफबनाय होननानै बे जायगायाव थांनानै बेना पेरालाइज जानानै फैदों खावसे बडिया स' बे आल्ट्रासाउन्ड खालामनानै नायबाय बेनि ब्रेनावबो बिदि जेबो शक माने बिदि शक जानानै जेरै प्रेसारफोर जायोब्ला पेरालाइज जायो बिदिबो जेबो नङामोन बे पेसेन्टनियाव सोंबाय मा जायामोन होननानै नोंनाव अब्ला पेसेन्टआ बेनो खोन्थाबाय बिसोरो लोगोफोरजों मोनसे ग्रुपआव केम्पेइनाव थांदोंमोन बे हाजोआव बेनिफ्राय बे हरनि समाव नायबिजिरनो होननानै बे ओंखारदोंमोन माने एक्सप्लर खालामनो होननानै ओंखारदोंमोन बेहायनो बे मोनसे अन्थाइनि न' बायदि नुहुरो एसे गोजानाव अन्थाइनि केबिन न' बायदि बेनिफ्राय बेनि खाथि मा बे होननानै खाथियाव थाङो बेनिफ्राय बे खोनानो मोनो मिउजिक माने बिदि सल' दामनाय मोसानाय बिदि खोनानो मोनो बे अब्ला बे नायनो होननानै आरो खाथिसिनाव थांबावो अब्ला बे नुनो मोनो माने 17 जौथाइनि गोदोनि गोजाम सुबुंफोरा पार्टि खालामगासिनो बिदि बे सावगारि नुनो मोनो बेनिफ्राय बे आरोबाव मोजाङै नायबिजिरथारनो होननानै बेनि दरखं खाथियाव गसंहैयो अब्ला बेखौ
गुबुन मोनसे पर्टेल माने जोंनि बुहुमनिफ्राय गुबुन मोनसे आलादा दुनिया बिदि बायदिया बेखौ सिङाव बोनानै लांनो नागिरो बे दरखौ मोखाङाव गसंहैनायाव बेखौ बेजा बोना लांनो नागिरो अब्ला बेनि बे खावसे देहाया बेथिं हाबलांथारबायमोनानो बे समावनो बेनि लोगोफोरा फैनानै बेखौ बेजा बोना लाबोफिनो जोंनि बे दुनियायाव बोना लाबोफिनो स' बेखिनि जा हाबलांदोंमोन बेनि खावसे देहाया बेना बे पेरालाइज जानानै थालाङो स' बे रियेल स्ट'रि रियेल जाथाय बे पेशेन्टआ गावनो खिन्थानानै लानाय बेखौ बेनिफ्राय बे पेशेन्टआ दिनैसिमहालागै बेनि बे खावसे पेरालाइज जानाया दिनैसिमहालागै हामाखिसै नोंथांमोना बे जाथायखौ खोनानानै मा सानो जों जा दुनियायाव दं बेनिख्रुइबो आलादा दुनिया एक्जिस्ट खालाममारो नामा जों जेरै मुभिफोराव नुनो मोनो कार्टुनफोराव नुनो मोनो स' बेफोरखौ खोनायोब्लाथ' बिदिनो माने जाथावना नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर लोगोफोर जोबथियाव नोंथांमोननो ओरैबायदि गोमोथाव गिथावना जाथाय नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो आरो बे बारा गोबावनि जाथाय नङा 2011 मायथाइनिसो 2011 मायथाइनि नभेम्बर दानाव जानाय USA आव सासे बिमाया गावनि सानै फिसाजों मोनसे गोदान न'आव थाहैदोंमोन बे गोदान न'खौ बायदोंमोन बेहाय थाहैदोंमोन आरो बेहाय साननैसोनि उनावनो बिदि सायाफोर नुनो मोननाय जादोंमोन मानसिफोरनि बिदि साया बेनि उनाव सानसे बिनि फिसाजोआ सासे लोगोजों उन्दुबाय थानाय समाव बिनि फिसाजोआ बिसनानिफ्राय माने बे उन्दुग्रा बेडनिफ्राय बिदि गोजौआव बिरनानै उन्दुदोंमोन गोजौआव बिरदोंमोन बिदि दसे समनि थाखाय बेनिफ्राय बेनि फिसाजोखौ सोंनायाव बे जेबो थर गैयामोन माने बे जेबो मोनथियामोन बे गावजों मा जादों बेनि उनाव बेनि सानै फिसाखौबो मोदाय मुभिफोराव दिन्थियोना मोदाया हाबबा जेरै जायो बिदि जानला मानला माने बिदि खामनो हमबाय मोदाय हाबबा जेरै खामो बिदि खामनो हमबाय बेनिफ्राय बेनि बिमाया गिनानै बेफोरखौ नायनो लानानै थांबाय बेनिफ्राय पुलिस लिंहरनानै बिदि खालामनायखौ नुनानै माने जानला मानला खालामो जेरै फाग्लाफोरा खालामो मोदाय हाबबाबो बिदिनो खालामो मुभिफोराव नुखाबाय दा नोंथांमोना स' बेनिखायनो बेखौ फाग्ला होननानै डक्टरनाव नायबिजिरनो लानानै थांबाय बेनिफ्राय डक्टरफोरा बिदि ट्रिटमेन्ट खालामबाय थानायावनो बेनि सासे फिसाया नै बिदि वालाव ओरै थाबायनो हमबाय अब्ला नोंथांमोना बेखौ मा सानो फाग्लाफोरा जे फाग्लाखौनो सानबाय नोंथांमोना जुदि मोदायखौ फोथायाखैबा जे फाग्लायानो जादों होननानै सानबाय नाथाय सासे फाग्लाया वालावथ' बिदि थाबायनो हाया थोंजोङै बेखौ नुनानै बिसोर गोमोहाबजोब्बाय बेनिफ्राय आरो बै सासे फिसाया सानैना फिसाया बै सासे फिसायाबो बोरै मिनिबाय हादों आरोना मोदाय हाबबा जेरै मिनियो मुभिफोराव नोंथांमोना नुयो दा स' बिदि मिनिबाय हायो दा बे मिनिनायखौबो नोंसोर फाग्ला होननानै सानोब्लाबो नाथाय सासे फाग्लायाथ' बिदि थाबायनो हाया वालाव नङा होमब्ला लोगोफोर अब्ला बे जाथायाबो सैथो लोगोफोर माने मोदायजों रिलेटेड थारखा बेबो बेनिफ्राय बे न'खौ गारनानै बिसोर गुबुन मोनसे न'आव थाहैबाय बेनिफ्राय बे न'खौ नायबिजिरनो होननानै पेरानर्मेल इनभेस्टिगेटर सासे सुबुङा पेरानर्मेल इनभेस्टिगेटरा बे न'खौ 2018 मायथाइयाव बायनानै लानायनि उनावबो बे बायखांनायनि उनावबो बे न'आव बिदिनो गोबां जाथाय जानाय माने बे बुङो सुबुङा बिदि गोबां जाथाय बेबो मोगा मोगि जानो गोनां जादों बिदि मोदायनि बे रियेल स्ट'रि लोगोफोर स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर नोंथांमोना बेखौ फोथायोना फोथाया बिदि जाथायफोरखौ दा आं बुंनाय जाथायफोराथ' फोथायाबाबो नोंथांमोनखौ फोथायनो गोनांथार जानाय बादिसो मानोखि बेफोर सुबुंफोरा गावसोरनो बेजों मोगा मोगि जानानै फैनाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा बेखिनियावनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय जै बर' हारिनि